आरो बेजों हेफाजाब रोजा रोजा साबायखर थाबाय सारमोननिसिम दिनैनि बे गोजोना बेखौ अपेनिं खालामनानै होबाय दा बेजों लोगोसेनो दिनैनि बे जात्रानि सोमोन्दै बा दिनैनि जात्राखौ बेखेवजेननायनि फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं मानगोनां जोंनि आइडि सारखौ बे समाव सुंद'यै बेखेवनायनि हाबाफारिनि जिथु बिबुंथि बेखौ लानो नैबे साइकेल जात्रा खालामनायावहाय नुजाथिफैनो हानाय बे समिस्थिनिनो जोंनिनो मानगोनां बिजाथि आरो बेजों लोगोसेनो सेन्ट्रेलनि ब्लकनि प्राइमारिनि दैदेनगिरि गासैनिसिमबो आंनि गोजोननाय आरो हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि जिखिनि सोलायनाय जिखिनि जोंनि चेन्ज बेखौ लाबोनांगौ जोंहा साफ्रोमहाबो जोंहा दायित्व दङ बे दायित्वजों लोगोसे जोङो साफ्रोमबो जोङो जयैनो जोङो बे सोलायनायखौ जोङो लाबोनांगोन आरो बे जात्रानि गेजेरजोंनो जोङो बे जोंनि सरकार दानायावहाय जोङो मजबुत खालामफैगोन होननानै आं आसा थिदों आरो बेजों लोगोसेनो आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनबाय। बसुमतारी लं लिभ जोंनो नांगौ सोलायनाय जय बिएलए जय बिएलए जय FPL long live long live long live FPL long live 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 계속 가서 지죠 그래 어이 문조 색깔이 마봐야 커피 마봐야 자세 이렇게 그런 가면요 시골이 살결고 mana ini ya? Kita nggak pulang, Lấy wow nó phải ngắm mình mà đây lời đó